खांख्राइ थांबाय बिलाइबो दैयाव खेबदो हेलो लोगोफोर वेलकाम बैक बाय बिगाल चेनेल नोंथांमोनखौ आंनि बिगाल चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै भिडिअआनो जाहैबाय जोङो ना गावहैनो नागिरदों बिराद गोबावनि उनाव माने दैया रानदों ओंखायनो ओमफ्राय नाखौ मोनगोन ना मोना नोंथांमोना भिडिअ नायबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोबजासे नायबानो जाबाय थ' लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट खालामसै फाइनली हम लोग एंट्री हो गया दोस्तों पापा मामी ना नै खुसुङा लोगोफोर दा हारसिं थांबाय बिलाइबो दैयाव खेबदो लांबाय हनै दै सिङाव थायो नै खुसुङा नै खुसुंबाव आरोबाव लोगोफोर मासेबाव नुबावबाय खर'आ नै मा सिस्टेम दै सिङाव थादों नोङो खाथियाव लानो नाङा माबाखौ यो मा दे पकड़ लिया खांख्राइखौल' मोनबोदों नाखौ मोनबासो मोनायाव बांद्राय मोनाखै नाखौ ओमफ्राय खांख्राइसो मोनदों ओंखायनो जों फुङाव फैफिनबावबाय आरोना फास मोननायाव होननाय जा बुरजा मोनखाबाय आरोना जों दायो मैथाजों खांख्राइजों गोथाव जासिगोन आरोना थोड़ा सा पकाएंगे जों दिनै खांख्राइ लोथौ ओमफ्राय मैथाजों संनो नागिरदों बेखौ बिजिर मोनफा मोननै जानो लुबैयो नालाय लोगोफोर ओंखायनो बिजिरबो दोनबाय दाबो बिजिर बाहाय मेलेम दङ नै होनोसै होबायानो नै लोगोफोर थोड़ा फ्राई करेंगे इसको ऐसे संख्री होबाय टेस्टी होने वाला है आज का तो खाना नै
हालदै होगोन एसे ओमफ्राय नायाबो मोनगासिनो दं एवगासिनो नाखौबो आरोना थोड़ा सा रहने देंगे इसको होनोसै लोगोफोर नै सिगोन खांख्राइ लोथौ लोथौखौ जों दा फाइनालि ओंखामखौ जासिगोन नै टेस्ट करो सोनिया फर्स्ट टेस्ट करी अच्छा है ना खाओ बात है पापा का है गाव बानायनाय गाव संनाय गोथाव खांख्राइ लोथौ आं टेस्ट खालामसै दा माबायदि सिंनिया बहुत टेस्टी बना है मम्मी ने बनाया ना खांख्राइ देखो मम्मी अभी कैसे तैयार हो गया और अभी हम लोग फ्लावर डालने वाले हैं दानिया फुलखौ लागायबाय आरोना साफानो साइज नुबाय गोदान रुप नुनो मोनगोन आरोना मामिनिखौ मामिखौ मा सिस्टेम देलायहोदों दिनै दस्रा नुखादों साइज नुखादों नै डिजाइना मा सिस्टेम जाबाय आलदा नुदों आरोना दिनै मामिखौ आलदा देखो कैसा दिख रहा है oh my god थाबायबो हम लोग पहुंच गए पे लोकेशन पे देखो